जुदि आंखौ आं जुदि हाखौ जुदि लामादोंब्ला जुदि हाखौ दिन्थिनांगोन जुदि आंखौ आंनि नामाव फोरमान होनो हायाब्ला आंखौ फोरमान होनो हायोब्ला आंखौहाय माने जेलाव हरनो हागोन आरो ना माने आंनो बेनि जास्टिसखौ नांगौ आंनि मान सन्मान बेफोरखौ माने गासिबो बिसोरो सेस खालामजोब्बाय आंनि गामियाहाय माने सिलि दलापारा आरो न ओमफ्राय बेवहाय मा जाहैबाय ससियेल वेलफेयारनि अफिसार सामेश्वर मुसाहारि आरो सिरलि सार्केल माने अफिसाव DSOWआ ना साखि वान स्टप सेन्टारनि बिल्डिं लुनो माने एलटमेन्ट जाखानाय हाखौ आंखौ दखल खालामदों होननानै कमप्लेन होदों सार्केल अफिसाव आरो न बेखायनो सिलि रिभु सार्केल अफिसाव गावनि चेम्बारावनो नटिसखौ होनानै जेनेबा 19 तारिखआव माने 11ता AM आवहाय माने आंखौ माने नुजाफैनो थाखाय बिसोरो खावलायदोंमोन माने नटिसाबो नायनो हागोन बिथांमोना नै गासिबो बेखौहाय फरायनानै गासिबो नटिसा आंनाव दङ बे नटिसखौ लानानै आङो थांदोंमोन ओमफ्राय 11तानिफ्राय आङो माने माबासिम थाहैदोंमोन 12ता 45सिम आं थाहैदोंमोन बे समावबो बियो सार्केल अफिसारा माने बेहाय नुजाथिफैनो हायाखै आरो न माने नटिसखौ मोननायाव आङो दिनै माने सार्केल अफिसजों माने रायज्लायनो जेनेबा थांदोंमोन आङो माने बिसोरो माने नुजाथिफैनो हायाखै आरो ना नुजाफैयाखै होनबाबा आं बर' बाबुनाव सोंदोंमोन माबा मिटिं ना माबा खामानि दं होननानै माने बिसोरो माने फोरमायहरदों आरो ओमफ्राय आङो न'आव खामानि गोनांनि थाखाय माने आङो पार्सनेल खामानिनि थाखाय दा आङो बाहाय माने फैफिननाय जादों आरो ना माने जुदि आं जुदि हाखौ जुदि लामादोंब्ला जुदि हाखौ दिन्थिनांगोन जुदि आंखौ आंनि नामाव फोरमान होनो हायाब्ला आंखौहाय माने जेलाव हरनो हागोन आरो ना खिन्थु आंनि नेम माने आंनो बेनि जास्टिसखौ नांगौ आंनि मान सन्मान बेफोरखौ माने गासिबो बिसोरो सेस खालामजोब्बाय फिउचाराव आङो मानहानि माने केस होनाय जागोन आरो बे हाखौथ' बबे हाखौ माने केस होनाय जादों आंनावथ' जेबो प्रुफ गैया आंनाव जुदि हा लेखा जुदि प्रुफ दंमोनबा आं होनो हागौमोन जुदि एभेन्टलि आंनाव जेनेबा प्रेजेन्टलि आंनाव जुदि हानि लेखा गैयाबा आं हानि प्रुफखौ आं बोरै होनो हानो बिसोरो सामेश्वर आरो सार्केल अफिसारजों बिसोरो मारै खालामलायदों बेखौथ' मिथिया सामेश्वरखौ पार्सनेलि आंनि पेन्सनखौबो सामेश्वर मुसाहारिया बियो दानदों मा जाहोनाव दानदों रिजनखौ मिथिया आरो माने बेनि रिजनखौ आं बिबाय थाबाय माने होआ बर' बाबुखौबो बुंबाय बर' बाबुआबो बेनि रिजनखौ मोजांखौनो होआ दासिमबो माने बे खेलिमेलि माने आंखौहाय दा पार्सनेलि माने हा दखल खालामदों होननानै आंखौ पार्सनेलि एटाक खालामदों सामेश्वर मुसाहारि आरो ना सामेश्वराथ' माने ससियेल वेलफेयार अफिसावनो मावो बियो माने दा इनचार्ज हिसाबै माने मावो आरो बियो सिलि ब्लकनि CDPOनि माने सासे अफिसार बियो बे बुस्थुखौ आंनो जेबो क्लियारिटि आंनो होनायबो जायाखै आं बबे हाखौ दखल खालामनाय जादों बा बेखौ मा जादों बिनि बिसोरो माने जेबो माने बिसोरो आंनि थाखाय माने जेबो खिन्थानायबो जायाखै बिसोरो बोरै माने आंखौ कमप्लेन लेटार खालामदों माने आंखौ पार्सनेलि बिसोरो एटाक खालामनाय जादों आरो आं बेवहाय माने आं डिसेबिलिटि डिफारेन्टलि एबल जानानै आङो गावखौनो गाव आं जोबोद दुखु मोनदों माने जों डिसेबिलिटिखौ माने गासिबो बिसोरो माने बेबायदि खालामबा गादब जागोन जेनेबा आंखौ दा बिसोरो पार्सनेलि बिसोर एटाक खालामबाय जुदि आरो जुदाखौ आरो डिसेबिलिटिखौबो बिसोरो डिसेबिलिटिखौ बियो आरो बिसोरो पार्सनेलि माने एटाक खालामनो हागौ दा जेनेबा आंखौहायसो एटाक खालामबाय बायसान्स फिउचाराव सोरखौबा बानायनो हागौ बिनि थाखाय आङो माने दुखु मोनदों बे सामेश्वर मुसाहारिखौ माने बियो आं बबे हाखौ दखल खालामदों बे हाखौ आंनो एभिडेन्टलि आंनो बेखौहाय माने बियो प्रुफ होजोबनांगौ जुदि प्रुफ होनो हायाबा आं बेखौ मानहानि आरो केस होनाय जागोन आरो सामेश्वर मुसाहारिया बा ससियेल वेलफेयारनि बा इनचार्ज आरो CDPOनि सासे माने अफिसारा आंखौ बबे हाखौ दखल खालामदों बे हाखौ दिन्थिफैनांगोन गावनो फैनानै बियो हाखौहाय माने दिन्थिफैनांगोन बेखौ जुदि दिन्थिनो हायाबा आं स्ट्रंलि आं बेखौहाय एक्सन लानाय जागोन आरो आंहा न'आव जा हा दङ आंहा बेनिफ्राय माने जेबो हा गैया काजलगाव एरियायाव बा बेलेग एरियायावहाय माने आंनि नामावहाय
माने हा दखल गैया बिसोरो आंखौहाय बिसोरो माने आंखौ गादबनो नाजादों जेनेबा आं बायदि डिफारेन्टलि पार्सनखौ जुदि इगनर खालामोब्ला बेखौहाय मारै सहायनानै थानो हागोन आं जुदि आंहा जुदि आंहानो माने आंनावनो माने प्रुफखौनो जुदि होनो हायाबा आं मालाय बेखौहाय बोरै गंनानै थानो हागोन आं बेखौ जिबनावबो आं गेवनानै मानिनो हानाय नङा बियो मा खायदा खालामनानै खामानि मावदों आं बेखौ जेबो मिथिया बियो आंखौ माने पार्सनेलि एटाक खालामदों बिनि सायाव आंनो माने मानि थाखाय माने पार्सनेलि माने एटाक खालामदों बिनि थाखाय माने आंखौ बिनि थाखाय माने बिजिरनाय नांगौ आरो आंनो बबे हाखौ आंखौ दखल खालामदों होनदों बे हाखौ जुदि प्रुफखौ जुदि होनो हायाबा बे हा दखल खालामनाय हाखौ आंनो नांगौ आरो आंनो फुरा बिजिरथि नांगौ आं बेखौ गोरलैयै आङो गंनानै थानो हानाय नङा बेयो आंनि स्ट्रंलि माने आंनि I will fight the government